खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटीनि मानपारा साखाथिनि फुरालु दैमायाव सासे सुबुंनि गोथैसोखौ बोखांनो हादों। पाटासे लामबारि पुलिसआ गोथैसोखौ मोननायनि उनाव जाथाय जानाय जायगायाव सहैनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो। मिथिनो हानाय बादिब्ला गोथै देहाखौ सुप्रजित पालानि जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। मानोना थांनाय शुक्रबाराव सुप्रजित पाल मुंनि सासे लाइमोना गोमानानै दङमोन। गोमानाय नखरनि सुबुंफोरा पाटासेल पुलिस थानायाव एजाहार होनायनि उनावबो नाथाय पुलिसआ नांगौ बादियै केसखौ संदाना लासिनो गुबुन मोनसे थानायावसो दैथायहरफिनदोंमोन। नखरनि सुबुंफोरा सानै लाइमोन राजिब आरो सनाय मुंनि लाइमोनफोरखौनो बुथारनायनि सन्देह खालामदों। दायो पुलिस बिफाना बे गोथैसोआव गोजावबोनायखौ मोजाङै सिनायथिनो हानायनि थाखाय नायबिजिरगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। दावबायसा बर' बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बिथाङा बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जायखिजाया समाजारि बेरेखा हाबा मावनायनिफ्राय जानगार खालामनायनि थांखिजों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारनि बानजायनायाव बड'लेण्ड सिएम काप 1.0 मुंनि मोनसे गेदेरथार जोलुर बादायलायनाय खुंनो थाखाय साखाफारा जादों। बिटिआरआव थानाय मोन 420 पिसिडिसिनिफ्राय बे जोलुर बादायलायनाया जागायजेनगोन आरो बे बादायलायनायखौ पिसिडिसि लेभेल, बिटिसि समष्टि, जिल्ला थाखो आरो काउन्सिल थाखोआव बे बादायलायनायखौ खुंनो थाखाय थियारि जादों। जायफोर जोलुर गेलेगिरि बिथांमोना बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लानो गोसो बिथांमोना अनलाइननि गेजेरजों गावबा गावनि जोलुर हान्जानि मुंखौ थिसननो नांगोन। पिसिडिसि लेभेलाव जाय देरहागोन बिथांमोननो 10,000 आरो जेननाया 5,000 रां मोननो हागोन। समष्टि लेभेलाव देरहानाय हान्जानो 10,000 रां आरो जेननायनो 7,000 आरो काउन्सिल लेभेलाव देरहानाय हान्जानो 1,50,000 रां आरो जेननाय हान्जानो 1 लाख रां बान्था होनाय जागोन होननानै फोसावदों दावबायसा बर' बिथाङा। भारतारि अख्रां रौनिया हान्जाया मैया फुंनि समाव रैखाथियै अरुणाचल प्रदेशनि लवार दिवां हायेनाव गोब्राब रोजा अखा हानानै दैबाना लोमसावनाय बमजिल दैमायाव थाबथानानै थानाय गासै सा 14 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों। आसाम आरो अरुणाचल प्रदेश सोरखारा गोख्रैनो हेफाजाब होनो बिथोन होनायनि उनावनो गंसे हेलिकप्टारखौ लानानै बे खामानिखौ जागायजेनदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव थांनाय सनिबाराव सेफा सोनाब बिधानसभा बियाबाव बानागामि आरो सेफानि मोनसे हायुङारि राजा लामायाव हा गिसिखानायनि जाहोनाव गासै सा 7 सुबुंफोरा जिउ खहा जानो गोनां जादोंमोन। अरुणाचल प्रदेशनि मन्त्रि मामा नाथुङा बे जाथायखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ बेबादि गाज्रि थासारिनि समाव मोनाबिलिफ्राव दावबायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो बोथोर बिगियान बिफाना फिन आरोबाव फैगौ 6 जुनहालागै अरुणाचल प्रदेशआव गोबां अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि सांग्रांथि फोसावदों। तेजपुराव हाग्रानि मोसौनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मैया फुंनि समावनो सासे धरकन दास मुंनि सुबुंखौ गाग्लोबनायखौ नुनायनि उनावनो उन थांफानाय गंसे इ-रिक्सा सालायगिरिया गारिखौ हरखाब फिदिंफिननानै लाबोफिननो नाजानाय समावनो गोबारै होसोनानै गाग्लोबनायनि जाहोनाव जोखोम जायो। हाग्रानि मोसौनि गाग्लोबनायाव धरकन दास मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो आरो इ-रिक्सायाव गाखोनाय सुबुंफोराबो गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय भजन गपत मुंनि सासे सुबुङा फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ खहा जायो आरो गुबुन 3 सुबुंखौ फाहामथाय होगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। फिन आरोबाव गुवाहाटी नोगोराव 4 सुबुङा गावखौनो नंखाय पुलिसनि सिनायथि होनानै लाग्रा सुबुंखौ खादों दिसपुर पुलिसआ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हमजानाय 4 सुबुङा गोबां ओनसोलावनो पुलिसनि सिनायथि होनानै गावखौनो पिस्तल दिन्थिनानै गोबां सुबुंफोरखौ रां दाबि खालामनानै सिगि सुग' खालामबोदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी सोहोर 6 माइलनिफ्राय हमनो हादों। बे 4 सुबुंफोरजों लोगोसे नंखाय पिस्तल आरो गंसे गारिखौबो बोखांनो हायो पुलिसआ। आसामनि मुंदांखा अलिम्पिकनि मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाया गुवाहाटी सोहोराव बक्सिं एकाडेमि गायसननो थाखाय साखाफारा जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 5 जुनाव लाभलिना बक्सिं एकाडेमि मुंनि एकाडेमिया लाइमोन बक्सारफोरखौ फरायगोन। बै सानखालि बे बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। लाभलिना बरग'हाया फोरमायथिनाय बादिब्ला बे गोदानै खुलि जानाय एकाडेमिया आसामनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ मोनसे सिमां दिन्थिनाय आरो जायफोर बिथांमोना बक्सिंआव गोसो गुदुं बिथांमोना बे एकाडेमियाव थोजासे सोलोंथाइ लानो हागोन होननानै मिथिहोयो लाभलिना बरग'हाया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।